हेलो एसडिपिअ आरो असिनि नाम्बारखौ हरलै आंनो केस लिरनो खिथाबाय बियो केस होनो खिथादों एसपिआ रायलायहरबाय आं ओमफ्राय दा ज' होनसैना माबानो आं थांना होनो ना मानो नों फैदो न'आव नोंनिफ्राय जायखिजाया एसडिपिअनि आरो असिनि नाम्बारखौ आंनो कालेक्ट खालामनानै आङो हरबायमोन नोंनो आंनो बरिगाव थिननायाव सोर थांग्रोनि बावसो खालामदों नालाय बेयाव सोरखौ लेंदों थांग्रोनि आं बेयाव जायगायाव न'आवबो दं स्पटआव आं नैबे माबायाव बेंक खाथियाव दं ओमफ्राय ओरै माने थांनि नोंबो बिसोरनो फन हराखै रावबो आं थांग्रोनि थांना फन खालामनि नों रायलायहरदो हेल' खोनादों आच्छा आंनि न'सिम माने थांनो मानो गिदों मानसिफ्रा गिदों नामा जेनेबा दे जोंना मानसिफ्रा थांनो गिदों नामा आं रियेल खोथाखौ खिन्थादो दे उसुबिदा मोनदों नामा बिराद माने माबा मोनदोंलै इमसनेल जाजोबदों फै खोथाखौ बुजियाखै नङा न'आव डाइरेक्ट थां नोङो थारमाने हेल' नों सहैबायथ' फैदो दे थांगासिनो नों सफैग्रोब्रा बेनिफ्रायसो माबायाव फनजों माबाना मिथिगौ हेल' बे माबाखौ कम्पिउटारखौ बे लेपटप बुख्रेनायखौ मोजां साफायना मानो हराखै आंनो दाबो साफायबायमोनथ' बै आब'नि हराखै ओमफ्राय जेरै दङ बिदिनो खालामना दोनबाय था बिदिनो खालामना दोनखादों पुलिस थाङागौ माने आच्छा साफायाखै लाखिखौ माबा साफायफिनना हरलाय मोजां लाइट होननानै बुदे मा मोनसे निउ नाम्बार हरदोंमोन आं मा सोरनि बे हरुनाया गाव होनदों आरो आं हरु होननानै हरुना जानांगौ आंनाव ओमफ्राय गैला नोंजों कन्टेक्ट खालामनो बिदि होनदों आरो ओमफ्राय खोनासंलाय दानि गावसिनि बरफुख्रि हालामनि ग्रुपआव उखिला बुद्धिरामनि कार्यकुसिखौ आंखौ लिड खालामदों होननानै आंनि सायाव केस होबाय होननानै माबा हगारदों उखिला माने आंनो दिनैनि बे प्रग्रामा जिबायदि उपद्र खालामदों आंनि न'आव बेखौ उखिलानो लिडारा मेन होननानै आं केस होदों होननानै फोसावजोब्बाय बे सोर बुंदों बेखौ दा बेखौ दानि जारिमिना माबायाव फेसबुकाव नुनानै आंनो खोन्थाहरदों बेनोथ' बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाखि जों केसखौनो होथ'वाखै बे बोरै माबाखो थारमाने बेनो माबाया स्क्रिनशट खालामनानै बे होनायखौ टाइमिं ओंखारो थारमाने आंनियाव गैयाना जारिमिननियावसो दं बिहरफिनदोब्रा बिहरदो मा आथाफोर बिहरजोबनांगौ नामा हेल' सोरबा दंहैयो नामा दा रावबो गैला बिसोर सेंग्राफोर फैदोंमोन ओमफ्राय नोंसिनि लोगोफोर थांबाय बिसोर दानि राजघराव थांबाय आं दा फैफिनगोन बाजै बिदिमोन ओमफ्राय माबा राजुमोन लेखाखौ ओमफ्राय लेखा बिसोरो माबा एफआइआर लिरना लाङाखै बिसोर होनदों फैगासिनो दङ र' आं माबायाव राजघर थांना फैगोन मिडियाबो फैगोन आरो बे नाम्बाराव रायलायदों बे नाम्बाराव रायलायहो आंना बै माबा गैला बेटारि गैला बिसोर गैयाना बेयाव दा फैबा होनदों दा फैबा दा फैबा आं रायलायहोगोन दे हेल' बुथो नै बिसोर सफैबाय रायलायनोबो साबैसे बिसोरो दाथ' नै सानैल' नुदों
सोर बेयो रायलायलाय हेल' गिदिर आच्छा नोंसोरो मानसिफ्रा रावबो फैनानै न'खरावबो एसेबो हाबफैनानै रायदावफैयाबो माबाबो साहसबो होफैया आरो मा जानांगौ जाखो जों टाउनाव दंमोन ओमफ्राय जोङो नै दासो फैदों दहाय एसे मोजां आरो गासिबो दंमोन टाउनाव नितानन्दमोनबो ओमफ्राय माबामोनबो मा होनो थानानै आंनि न'खराव जे बेबायदि एटेक जाबाय बे न'खराव नोंसोर रायदावफैनांगौ होननाबो माबा गैया आरो सासे सानै फैबा दा मा साहसजों थानांगौ जाखो बे हिनजाव मानसिफोर गोजा फैगोन खोमा बिसोर बै जों जमा दंमोन नालाय ओमफ्राय जों फैग्रोबाय ओमफ्राय बै निउस माबा खोनादों बैयाव निउसआलाय जाबाय थागोनब्रा आं सहरावजोबबावबाय माबाखौ एसे गावजों गाव माबालायनांगौलै बेबायदि साहस होलायनांगौ फाग्ला बे न'आव माने हौवा मानसि गैया होननानै मिन्थिखाना बिसोरो आक्रमन खालामबाय नोंसोरबो माने रावबो ज' ज' फैनानै एसेबो साहस होफैया माबा फैया बोरै जानांगौ बे सासे सानै फैनायजोंलाय माखाय बेलाय सोरनिबा दुखुआव माने दुखुखौ माने मिनिफैनायसो जायोना बेलाय ज' फैनो हाया नामा नोंसोर माने 15-20 जनसो फैनानै होमबासो साहस मोनगोन ना बिसोरलाय न'खरनि मानसियालाय बेथ' नंगौ नंनायालाय फैगोन नामा दा इसोरबो गासिबो न'आव होनांबा ना बुख्रुब जानो लुगैखादोंमोन नोंसोर आंनि न'खौ बिदिथ' नङाब्रा बिदि नङाना मालायनिखौलाय जेबो खालामाखै आंनिखौ बोरै खालामखो ओमफ्राय जानो जोंबो ओमफ्राय दहाय फैलाय नामा जोङो दहायनो फैनो जादोंमोन ओमफ्राय बिराद अखा हाथेबायना दाबोथ' माबानांगौना नोंसोरो नोंसोरनि थाखाय गसंथाबोबाय दा आं हारसिं आक्रमन खालामजानांगौ आरो बेथ' नंगौथ' आरो फैगोन दे दा लिंहर गासिबो बै माबा होनानै बबाव थांजोबदों ओमफ्राय मानसिफ्रा बै माबायाव दंहैयो बै माबा होनादों फेन्सिं होनादों बै माबाया बै बरिगावआव औ गासिबो दं बेयावनो ओमफ्राय एफआइआरबो लिरनो हरदोंमोन आङो एफआइआरखौबो दाबो लिराखै माब्रै एफआइआरखौ होबाय खोमा होबाय औ होबाय बेखौ होबाय मा दा फेन्सिं बानायनो नागिरदों बरिगाव एफआइआरखौथ' आंनि माने हिनजावनि नामजों होनो खिन्थादोंमोन दा गोजाननिफ्राय होनाय नुवाखै मायाखै होननानै बुंगोन ना नोंनिखौलाय बाजै नांगौ दहाय नों लाखाजोब्बाय माने लिरनानै सहि लानांगोनब्रा बिनिफ्राय नों एफआइआर कपिखौ मा लिरदों आंनो खिन्थाहरबानो सोर लिरदों बिदिबा जाया आदै नितानन्दमोन लिरदोंमोन फैगोन खोमा दा बेयाव माबा होनानै फैगोन आं थांनि र' इयाव आंबो नोंसिनाव फैनानै थांनो मोनाखै अखा हादों नामा दा अखा हाथ'वाखै ओमफ्राय बिसोरो एबसेन्ट मानसिफ्रा बबेथिं दं दा एबसेन्ट मानसिफ्रा रावबो गैला राजगड़थिं रावबो गैला जों राजगड़ दासो फैदों राजगड़ मोनो सासे सानैल' थांबा एसे साहस होनो थाखाय बुरजा थांनानै माबाहैनांगोनब्रा जों फैगासिनो दं आंथ' मोनाहैगोन ना दा आं थांनांगोन दा आंथ' थांगासिनो दङ सानावथ' मानसिफ्रा थांगोन ना सोर दा जायगानि बिसिनि मानसियाबो मिथिनांगोन ना एथ'बां मानसि फैदों माने हेल्थनि थाखाय होननानै बेखौबोथ' देखायनांगोन ना बेखौबो जुदि देखायाखै बिसोरो आंखौ थगायनाय खालामनाय जागोन ना बेलाय बेथ' नंगौथ' आरो दा थांनानै आं सोरनिबा न'खौ ब्लेव सावना होयोबालाय ओमफ्राय आंबोथ' मावनो हायोना बिदिखौ मावनो हायोथ' आरो बेनिफ्राय आंखौसो माने गोरोन्थि सानसै नामा रावबो माबायाबा जागोन ना जोंबो फैगासिनो दं बैयाव थांनानै गासिबो लिंबोगोन आङो लेंलायनांगौ आरो बेखौ बा आसरित आरो बैयाव प्रेस मिट होनादों खोमा बिसोरो निमन्त्रन होलायनांगोन नामा आंनि न'खरखौ एसे नायबिजिरफैदोलै होननानै निमन्त्रन हरनांगोन नामा आं होनदा हेल' बै एसपिनि नाम्बारखौनो मानो हरनो हायि जायाखैलै रावबो आं रायज्लायदों मा 10 दिनावसो दंलै नोंनाव दं एसपिनि नाम्बार एसपिनि नाम्बार गैया आदिर' सोंलाय आदिर' एसपिनि नाम्बार दं एसपिनि नाम्बार एसपिनि नाम्बारखौ बुदि नांगौमोन नामा माबायाव नागिरदों बे गुगोलाव हे नङा
ददियाव दं नों ददिया ददिया नै मानो माबा थांदों बे मन्थ्रिनाव दं हा हा लिरनानै र' कलम र' 60 269 00 184 बोरो मानसियालाय आंलाय बेलाय हटेल मोखाङाव बोरो हटेल अबे हटेलाव होनदोंलाय बे मारुवारि हटेल मोखाङावब्रा मा काउन्टार खाथियाव मा काउन्टार नैबे नोङो पुलिस पइन्टसिम फैदोंना फैयाखै आंथ' बेयावनो जोंना गारिया नै पुलिस पइन्ट खाथियाव आं बिसिम मोनहैद्रायाखैब्रा हिन्दुस्तान साइकेल मार्ट नुदोंना नुवाखै बिनि ओरै अपोजिटनानो ঠিক আছে আইতাছি गारियानो दं माथो हेलौ औ ओइ ओमफ्राय ओरै गफुरावनो दं दा नों माबा मोनहैगो आंथ' बिसनाथारिलि मोनहांसो जादों फैदोब्रा गफुरावनो दंजोबो मानसिफ्रा गफुराव थाबाय थानानै मा जानो जों न'खरादि आंना एकदमबारे माबा एसेसो थांनानै रायदावनासो थाव सोना फैनांगौब्रा आंना फैबायब्रा नै दा सानै थांना फैनायावलाय मा जानो एसे आसरित नोंसोरबो आसरित मोनो आं माने फालासो नों खोथाखौ बुजियाखै बेयाव ब्रेस मिट माबा मिट खालामा केस होनाया बेयाव फाला बेयाव खामानि मावग्रायानो गैया माथो ब्रेस मिट होबाय केसार होबाय फाला बोरै जानो सेंग्राफ्रा फैदोंना फैयाखै ओमफ्राय सेंग्राबो दं बेखौथ' थिनहरदोंमोन हारसिंल' जों बोरै जानो फाला ब्रेस मिट होबाय माबाबाय माने नै माने केस लिरनाय मा लिरनाय सोरथ' दं नों मिथिया न'आव थांबा बिसोर एसे माबा हैजायो आरोलै माने दहाय सानै रिंसारल'सो थांबाय रिंसार लागोन आंथ' 8जनसो 10 थांदोंमोनथ' राजगर हाबबोना सानैल'सो हाबनानै माबा फैदों फाला गोजालै मानसिफ्रा मा जानोबा गोमाजोबगोनसो दा नायबाय था नोङो आंथ' फैग्रो फैनानै मा खालामनो बिदि रावबो माने सात गोसोआनो रावबो होआलाय सोर होला आङो मा रावबो जुदि माने बेबो हेल्पफुल नङाबा बोरै जानो बिदिबालाय हेल्पफुल नङा होननानै बोरै मोजांफ्रा न'सिम जुदि थांनानै रायदावहैनोनो हायाबा आं थ' गोजान थाङैखौ माने मोनदों आं बाव खामानियाव बेस्थ' दंलै बाव थाङोबाथ' बे खामानियानो जानो नङा आं नोंखौ बुङाखै अनेक सेंग्राफोर दङ ज'आनो जायाखैबालाय आरो माथो होनबावनो नों फैग्रोब्रा फैगोन ना हर गेजेरावलाय माथो खालामहैनो आंलाय हेल' औ ओइ मानसिफ्रानो दाबो सफैयाखै बिसोरखौ होनदों बबे साहा थांदों बिसोरो राजगराव मानो थांदों बिसोरो राजगुरुखौ मिथिया सोरखौबा लोगो हमैनि बिदि होनदोंमोन जों दसे राजगराव खामानि दङबा जायो दानो फैफिनगोन जों सिन्था खालाम ओमफ्राय आं दा आरो बिसोरथ' दा जमगासिनो दङ आरो थांनाय समावबो बुंलांदों दा हरावसो सोर मिथिगोन सोर मा मावदों होनलांदों बिदि बुंलांखादों ओमफ्राय दा मा जादोंबा मोलावनि फिसाला देथुन नामा बे बारे बाइक लानानै आंनि न'थिं नायनाय थांगासिनो नों फैदों नामा होननानै नोंखौ जमगासिनो दं माने बिसोर सफैबाय नामा होननानै दासिम 6 बारसो जाबाय जमगासिनो दं माने जोंना ओमफ्राय माबैसे थांदोंमोन जोंना मानसिफोर 6 जनसो फैदोंमोन मात्र आं बिसोरखौनो नेबाय थादोंमोन लामायाव फैनायखौ नुथों होननानै गैया र' फैबानो आं खबर हरनोसै हेल' हेल'
घर में कोई नहीं है? कोई भी नहीं है। घर वाला अकेला है। रावबो फैयाखै जा न'खरनाबो? रुफिनाबो थांबाय लोमजानाय देहा मोनदों। रुफिनाबो न'आव थांबाय दा फैफिनगोन होननानै दाबो गैया। बेनिफ्राय नोंनि खानदाननिफ्राय? आंनि खानदाननिफ्राय बाबा फैदोंमोन। ओमफ्राय नोंदाया? गोबाव थानानै ओंखारलांबाय। ओमफ्राय बे बबाव दंथाय फनबो नाङा मानसिखौबो नुवा। इसोरासो मिथियो। थैबायसो खोमा अबेबा बालफ्रा। बेबायदिनो आरो मा होनो अबेसिम दं सफैदो? सारियालि साहा लोंनाय। दे लोंग्रोदो। मोनबाय आं हरदोंमोन माबायाव वाट्सएपआव हरदोंना नायलाय। आंनियाव माखौ? बेखौनो दानि आं खोन्थाहरनायखौ। आंनि वाट्सएपआव हरबालाय आं बोरै मोननांगौ जाखो? है बे गोदान नम्बराव नों दा रायज्लायबाय थानाय नम्बराव नाय मिथिजोबगोन। हेलो अच्छा फ्रेंड बे न्यूज लेंबाय नै भुबन सैकिया मोनाथ' खबरखौनो मोनाखिसै होनदोंना? मेनफ्राथ' भुबन सैकिया मोनसोना? सोरखौ लिंखोथाय लकेल निउसाव होबानो जागोन होनना बुं। गाबोन होबावनोसै नामा मोनसे? आरे दा मा नबजितनोबो बुंहरखाबाय आङो निउस लाइभनिबो। बेनिफ्राय माबायाबो आं बिसोरनो फट'बो शेयार खालामखाबाय भिडिअबो शेयार खालामबाय। प्रेस मिटआव माने बिसोरखौ लिंहरना होबा साबसिन जागोन ना। दा नबजितखौ जों भुबनखौ जों माने फन हरदोब्रा। आं नोंनो हरखादोंमोन माथो नाम्बारखौ। आंनो हराखै नोङो भुबनसो हरदों। भुबन आंनो फन हरासै ना? नंगौ। उल्थासो होनदों। आं नबजित निउस लाइभ आरो भुबननि नाम्बारखौ नोंनो हरगासिनो दं दानो। नोङो बिसोरखौ गहराव फैनो खोन्था दंबा लकेलावनो दं। दा एसडिपिअआ माबा प्रेस मिट खुंनो नागिरदोंनो 4टायाव। बेनोथ' रा जोंबो 4टायावनो बे लस जागोन नामाथाय? जोंलाय माब्रै एसडिपिअ नामा माबाया इसुआ? एसपिआथ' होनो खिथाबाय। ओमफ्राय एसडिपिअआ माबा प्रेस मिट होनो नागिरदों नामा? ददिनो फन खालामलाय नोङो। बबाव दं बे मानसियालाय? फन खालामलाय बे प्रेस मिटआव दंहैयो। जों थांनोसो नागिरदों। बिसिना जाग्रोगोन आरो थारमाने। जाग्रोगोनदां। हेल' बे आंनि नाम्बार नै ड्राइभारनि नाम्बार हा? बे ड्राइभारनि नाम्बारा आंना माबा गैला बेटारि गैबांला। ड्राइभार माने? आं बुदि बुंदों। आच्छा आंना माबाया बेटारि गैबांला। बेयाव रायज्लायनो हागोन। नंगौ। थारमाने आंना जोबसिगोन माने 8% आच्छा दे। ददियाबाबो थांदों र' एसपि नाम्बार हरनो होननाया। देलाय। ना गैथ'वा ददिया गैथ'वा। रावनावबो गैया नामा? ददियाव दङ रावनावबो गैया बेनिफ्राय रावबो गैलाना। बहाबा थांदों ओमफ्राय थानाना गासिबो ओरै थांजोब्बाय लासायजोबखानाय एसडिपिअ पुलिस गासिबो स्पटआव थांजोब्बाय। गैथ'वानो जोंनिफ्राय होननो नागिरदों मानसियानो गैथ'वा। नेगासिनो दं। एसपिआ ओमफ्राय माबाया लिरबाय नोङो? माखौ लिरबाय? लिरथ'वाखै। एफआइआरखौ लिरदोब्रा थांदों आंनाव थांनानै एफआइआरखौ लिरनानै माने मिसेसनो आं बुंहरखाबाय बे सहि होनानै होगोन। बेखौ होबानो जाबाय। आच्छा आरो थांनो ओंखारदों र' लिरना दोनलांसै होनबा। हेल'। बे रायज्लायबाय आं बेजों माबाजों। करुणाजों? आं सानदों करुणा जाफ्लानानै सोरबा रायज्लायहरदों नामा नंदों। भरसाबो गैयाना। हाया उफाय गैया। उखिला बिदि होनायखौ स्क्रिनशट खालामनो खिथाना। आं फन खालामहरदों माबानो फेसबुकाव नङानो गावसिनि वाट्सएप मोनसे ग्रुप दङनो। बे वाट्सएप ग्रुपआ बेयाव गावनियाव दंना गैया? बिनियावथ' आं दानि फाथायहरबाय माबा खालामनाय स्क्रिनशट खालामनानै आंनियाव फाथायहर होननानै। मा फेसबुक नायनांगौ वाट्सएपआव जाजोबो गासिबो स्क्रिनशट। बेखौनोथ' होनदों। फन हरदों आं फिसाजोखौ फाथायहरबाय। आं न' गारनो हायाखै।
बेखौ बे गासिबो मोनसे मोनसे एभिडेन्स ना बिहरदोंथ' आं दा गाव होनदों आरो थारिख माने माबानाय ओंखारफानायखौ खेबनो माबानांगौ स्क्रिनशट खालामनांगौ बेखौथ' आं मानसिखौनो लाना फै मबाइलजों मानसिखौ लाना फैनानै फाथायहरदों फिसाजोखौ आयो आं हाथारलारि गोबानो सखारथार हेलौ औ माथो माबाखौ बै आंना बे बेटारि गैबांला ओंखायनो बेजों हरदां बेयाव हरबाय था दे जागोन दे ओमफ्राय माबाया माबा केकखौ माजों कम्पिउटार बुख्रुबनाया जाबाय हरदोंना हराखै रावनोबो हरनाङा दै रावनोबो सेयार खालामथारनाङा आं बेयावल' हरजोबो दे आंनियाव हरबाय थादो 14% दंबावो मोजां भेन्डेलाइज खालामथार बाहेरनिखौ खालामनाङा न'आव हाबना खालामदों होनना देखायनांगौ आरो ओमफ्राय बै माबाया बै फैसा सोना दोनग्रानि मोनसे माबाखौ साबिखौ एरख'नाय खालाम मिथिबाय एरख'नाय पार्स माबायाव एरख'नाय सिस्टेम खालामना दोन मोनसे अबेबा आलमिरानि अबेबा मोनसे माबाखौ जेराव जों फैसा दोनो बे टाइपनि देखायनो हानाय हा खोनाबाय